Hello everyone, good evening. दा दिनै गिबियावनो बयनिसिमबो अननाय खुलुमनाय सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय ज्राव ज्राव जासिहरबाय आरो नोंथांमोननो आरो चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो मोजां गाज्रि सावरायनो होननानै आंनि चेनेलाव नोंथांमोनजों दान्दिसेब्लाबो गुरब्लाब्ला नुजाबोलायबाय आरो दा नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामब्ला हरबानो जाबाय आरो मोजां मोनाब्ला एकदम बोखलाबायनानै दानलाबला हरनानै डिसलाइक खालामला हरबानो जाबाय आरो साबायखर बावहरनाय जागोन आरो दा जिखुनु खावलायहरनाय थाबाय आरो दा दिनै गोथै दोलोखौ लानानै माखासेखिनि बाथ्रा सावरायगोन रायजो राजा नोंथांमोन। गोथै दोला बबे दोलो नोंथांमोनाथ' मोनथिखायो नङा होमबा? बेनो जाहैबाय उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड आरो नङा होमब्ला दा दिनै गोथै दोलो बिथांमोना सरखारनिफ्राय लांदां जाबाय आरो सरखाराव गैला नङा होमबा? दाब्ले जाबाय आरो बे दोलोआ दिनैनि दिनाव 100 इयार्सबाबो सिखांफिननो कठिनसै आरो दिनै मास मोनबा सरखाराव गैयैयावनो इउपिपिएल अबस्थाया ओरैबायदि जादों इउपिपिएलनि अबस्थाया नङा होमबा? दिनै गिदिर गिदिर नेताफ्रानो दिनै खारजोब्बाय नङा होमबा? आरो बे खारनायानो खारनाय फैगोन समाव बिटिसि इलेक्सन सौफैगौ रावबो फाग्ला थाला बेयाव प्रमद बन्दुजों इउजि ब्रह्मजोंल' थासिगोन आरो रायजो राजा नोंथांमोन दा बे रोखोम अबस्था आरो बिथांमोननि अबस्थाया। आरो दिनै सानसेयाव 24 घन्टा थायो नङा होमब्ला? आरो बिदिनो बोसोरसेयाव 365 दिन थायो आरो बे दिनफ्राव दिनै प्रमद बन्दु बिथांनि दोलोआ ओरैबायदि बखियो नङा होमब्ला? बेखौथ' बुंनांला नङा होमब्ला? दिनै 17 बोसोराव बिपिएफआ जेबो मावाखिसै नङा होमब्ला? बेफोरबायदि बुंनाय आरो मा होनो बिपिएफ दोलो फैनाय लोगो लोगो बिराद असान्थि जाबायदों, बुलाय नांलाय खमलाय नङा होमबा? बे जाहैबाय इउपिपिएलनि साबजेक्टलै रायजोफोर। बिथांमोननि साबजेक्टआ बेनो 17 बोसोर होनाबानो बिथांमोननि मोनफ्रोमबो मिथिं दावथिङाव मिथिं जाया आरो असान्थि नङाबानो बिथांमोननि बै मिथिं केम्पिंफ्रा जाया आरो ससियेल मिडियायाव ओंखारनो हाया आरो दा बे रोखोम अबस्था रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै माखासेखिनि बाथ्रा बुंनो लुगैदां गाइस। दा दिनै बिथांमोननि बायदिब्ला ओरैबायदि अबस्थाखौ नुयो आरो जेनेबा सोरबा सेंग्रा सिख्लाया जुदि गोसथोनानै लालायनानै खारबाबो बेबो बिपिएफनि दाय जायो आरो सोरबा बोराया सोरबा बुरिखौ लाना खारबाबो बेबो बिराद दाय जायो गासिबो बिथिंनिफ्राय बिपिएफनि दाय जाजोबो आरो दा बिदिनो हा सेलायनानै बुथारलायबाबो बे दाया बिपिएफनावसो थांखायो आरो गासै फिसा फिसौ संसार जानायनि हक माबा मोनसे बिफा फिसाला बुलायनाय हक माबा बिमा फिसाजो बुलायनाय हक गासिबो बेफोरो जाहैबाय इउपिपिएलनि खुगानिफ्राय खोनानाय बायदिब्ला बिपिएफनि दायजोब आरो दा बेफोरबायदि अबस्था रायजो राजा नोंथांमोन। खिन्थु जेब्ला बिथांमोना 5 बोसोर सरखार सालायदोंमोन खुंदोंमोन प्रमद बन्दु बिथांनि सरखाराव, अब्ला खमावबो 100आव 30% हौवा हिनजावफ्रा सोरबाबा फिसाइ गारनानै खारो, सोरबाबा फिसाइ गोनाङा सोरजोंबा खारो, बेफोरबायदि अबस्थाया जाबोबाय थादों आरो बिथांमोननि दिनाव। खुनु इनकाम गैला दिनकाम गैला जोंनि बिटिसिआव नङा होमब्ला? दिनै सासे हिनजावनि फिसाइफ्रा गाव गावनि हिनजावखौ जाहोनो थाखाय बिदेशआव थाहैनोसै नङा होमब्ला? गथ' गथाय बिसिखौ सिन्था खालामनानै नङा होमब्ला? दा बे रोखोम अबस्था जादों आरो दा हरै बिदेशआव थाहैनानै खामायहैबाय थानोसै, ओजों हिनजावफ्रा सोरजोंबा लाइन मारिनानै ब्लड थांसै आरो थाखा फैसा नागिरनानै। बेफोरबायदिनो प्रमद बन्दु बिथांनि दिनाव 30%सो जादों खोमा खारलुंनाया आरो खिन्थु बिपिएफ दोलोनि दिनाव बिदि जाया। दिनै बिपिएफ दोलो सरखार फैनाय लोगो लोगो सारा जोंनि बिटिसिआव एसेब्लाबो गोबां खामानि दामानि मोनखागोन आरो मा जागोन डेभेलपमेन्टआ फैगोन आरो बिदेशआव थांनांनायनिफ्राय एसे खम जागोन आरो गोबां खामानि दामानि ओंखारगोन नालाय बयबो मावनानै मोनजागोन आरो फिसा फिसौ थिखा मावनानै मोनजागोन नङा होमब्ला? दा बे खेथ्रआव बै खारनायफ्रा खमायलाङो आरो रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला?
दा ओरैनो नोजोर होनानै हरखायो। दा बैफोरबायदि फिसा फिसौ माने दायफोरखौनो माने समाजारि जेंनाफोरखौनो UPPLनि बिराद माने गोरों नेताफोर खर' गोनां नेताफ्रा BPF दोलोनाव जाबसिनो रायजो राजा नोंथांमोन। दा बेखौनो होनो UPPL दोलोनि बिराद मेलेमजिबि माने लिडारफोर आरो दा बे अबस्था आरो बिथांमोननि सरखार सालायनायनि मोनसे सल'बाथा खिन्थासां रायजो राजा नोंथांमोन। दिनै सिन्था खालामदो मोनसे न'खर थेलेबलेब न'खर आरो माने सासे फिसाला बिराद अनो बे फिसालाखौ नङा होमबा। फिसालाया जेनेबा बिराद जौ फाग्ला माबा माबि माने ड्राग्स जालाबायग्रा अब्लाबो गावनि फिसाखौ अनो आरो मोजां जाथों होनना नङा होमब्ला। दा बिदिनो गैयाबाबो माने जेखौ बियो फिसालानो हरनो नाजायो धोन सम्पति फाननानै नङा होमबा, हा हु फाननानै माबा मोनसे बाइक नांगौबा बाइक होयो आंना गथ'आ मोजां जाथोंसै होनना नङा होमब्ला। दा बिदिनो हरै फिसालाखौ अननायावनो बबेबा न'खरफ्रा जोबलाङो रायजो राजा नोंथांमोन। बिमा बिफायाबो बरबाद जायो, ओजों गथ'आबो बरबाद जायो आरो दा बैफोरबायदि अबस्थाफोरखौ जों नुबोयो आरो नङा होमबा, नुगासिनो दं। दा दिनै बिदिनो प्रमद बन्दु बिथांनि सरखार सालायनाया बिदिनो जादों रायजो राजा नोंथांमोन। दिनै 5 बोसोर सरखार सालायनायाव बिथांमोनहा ओरैबायदि अनबाय बिथांमोना हेमन्त बिश्व शर्माखौ गावनि गादियाल' थाथोंसै, पलिटिकेल केरियाराल' नस्थ' दाजाथोंसै होननानै दिनै BTCनि 16था पावारखौ ज्राव हरनानैबो ओरैबायदि अनबाय नङा होमब्ला। दा जोबनायाव बिथांमोना मा जाखो, दिनै अननानैनो जेनेबा बै न'खरा सिलिंखार जानाय बायदि दिनै UPPL दोलोआ सिलिंखार जादों आरो रायजो राजा नोंथांमोन। आरो BTCनि अबस्थाया ओरैबायदि माने गाज्रि अबस्थायाव फैदों। आरो जुदि प्रमद बन्दु बिथांनि जुदि सरकारा फैबावनांगौमोनब्ला माने आरो बुंनो हायो बिराद गाज्रि अबस्थामोन आरो रायजो राजा नोंथांमोन। माने सेसखामोन, हाथफ्लाखामोन आरो दा बेफोरबायदिखौ नोजोर होयोब्ला दा जोङो बुंनो हायो मोनसे न'खर जोबस्रांनायनि अबस्था बायदिसो प्रमद बन्दु बिथांनि सरकारा माने जोंनि BTCखौ सलायदों रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला। दा बे रोखोम अबस्था। दा दिनै बिथांमोनखौ बुंबाथ' बिराद बुंनो हायो नङा होमब्ला। दा दिनै बिथांमोना बेसेबां बुंबावनो सुइजारलेण्डनि बाथ्रा, न'खर साख्रि सोर फाग्ला होनो हाफेरखो। बबे देशाव दं न'खर साख्रि होनाय नङा होमब्ला। दिनै सुइजारलेण्ड बायदि बुंनो थाङोब्ला सुइजारलेण्ड देशखौ सोर नुहैफेरखो नङा होमब्ला। दिनै प्रमद बन्दुआ नुहैदोंना नुहैयाखै बेखौनो सन्देह दं आरो आंहा दा बेफोरबायदिनो जादोंलै बन्दुमोन आरो रायजो राजा नोंथांमोन। दिनै सरखार फैनायनि 3 दाननि उनावनो माने सारा जोंनि BTCआव गोमो गोथां गोजा माने गाबनि जि सुइजारलेण्ड बानायनायनि रादाया मा जाखो, सिमाङैनो जोबलांबाय बिथांमोना नङा होमब्ला। दा रायजो राजाफ्रा बेखौ दुखु मोनदों। दा दिनैनि दिनाव सोरबा दादा भाइ लोंनानै जानानै बुलायबाबो माने BPFनि गुन्दागिरिफ्रा बुदों होनो आरो रायजो राजा नोंथां। दा माथो बुंबावनो गाइस नङा होमब्ला। बेफोरबायदिनो आरो माने अनेक सल'बाथा नङा होमबा। माने बिथांमोननि सरखार सालायनायनि सल'बाथाफ्रा बे रोखोम जालांदों आरो बिथांमोना दिनैसिमबो गावसिनि 5 बोसोर सरखार सालायनायाव बिराद सान्थिमोन, ओरैबायदि उन्नतिमोन, सान्थिमोन माने बे बाथ्राखौ बावा आरो माने बिथांमोननि सरखारनिफ्राय सालायजेननायनिफ्राय बिथांमोना खालि गोजोन थासारिखौल' नुबोबाय थादों आरो BPF दोलो सरखार फैनाय लोगो लोगो असान्थिखौनो बिथांमोना नुबोबाय थादों आरो नङा होमबा। दा आं बेखौनो मोनसे फिननाय होनो लुबैदों आरो दा इसिबां सान्थि रायजो खुंदोंमोनब्ला बिथांमोना दिनै 5 बोसोरनि उनाव बिथांमोना लांगाब जानाङामोन ना, फोद्दा जानाङामोन, धंस' जानाङामोन ना UPPLआ नङा होमबा। आरो बिथांमोना बिराद डेभेलपमेन्टनि जुदि खामानि मावदोंमोनब्ला माने जौगानाय खामानि मावदोंमोनब्ला जोंनि BTCआव नङा होमब्ला, रायजो राजाफोराथ' बिथांमोनखौ आरो फिन सरकाराव लाबोगौमोन नङा होमब्ला। दिनै मानाव गिदिर महिलारि सारखौथ' सरकाराव लाबोनाय नङामोन। दा बिदि आरो दिनै बिथांमोना गावसोरखौ बाख्नायनायावनो जोबलांखादोंब्रा। दिनै सोरबा प्रमद बन्दुआ सोरबा इउजिखौ बाख्नायो, सोरबा इउजिया सोरबा प्रमद बन्दुखौ बाख्नायो। बे दोलोनि गेजेराव गावजों गाव बाख्नायलायनाय आयै आरो ओरैहाय गुरु दं मानि मा होनो मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा, बेखौ बाख्नायनायावनो बिथांमोना सेस जादों आरो
फाइनालाव ओरैबायदि फोद्दा जादों लांगाब जादों मानसिया जेरै खाफालाव सोबा खनसिं गांलाब गोग्लैयो बेबायदि अबस्थाया जादों आरो UPPL दोलोआव रायजो राजा नोंथांमोन। दा दिनै बिथांमोना BPF दोलो फैबाय माने असान्थि फैबाय गुन्दागिरिफ्रा बुदों होनलाबायबा जानाय नङा आरो बै बुजानाया मानि थाखाय बुजादों बेखौ नोजोर होनांगोन बिजिरनो रोंनांगोन रायजो राजाफ्रा नङा होमब्ला। दा दाखालिनि घटनायाव बे सासे मानसिया मानो गारि बुफायजाखो नङा होमब्ला मानो दादागिरि देखायखो आरो बिथाङा मा खालामामोन बेखौ नोजोर होनांगोन आरो दा बिथांमोना केस होनायनि सिगां 100 बार साननो गोनां जानांगौमोन आरो रोंनांगौमोन। दा दिनै केसा होबाय दा लास्ट पर्यन्त गोदोनायाव सोर फासि आलायगोन बे केस होग्रायानो फासि आलायनांगोन बायदि अबस्थाखौ नुहुरबाय आङो रायजो राजा नोंथांमोन। दिनै बिथांमोना रायजो समाजखौ लानानै केस होमालाय मा जानो नङा होमबा दायखौसो बिजिरगोन बै बिजिरसालिया खदा नङा होमबा खुनु रायजो राजानि बिजिरनाया बेयाव सलिया नंखायनो सिन्था खालामनांगौ। दिनै UPPL एबसुआव दासिमबो दादागिरिया जोबाखै। दाखालि जोङो कारिगावआव थांदोंमोन बे समाव UPPLनि सासे गारि सालायग्राया गारिखौ गेजेराव लाखिदों दादागिरि हिसाबै जों बेखौ बुंदों माने गारिखौ मानो गेजेराव लाखिखो फंबाय होननानै जों मोजां बाथ्रायै बुंदों आरो अब्ला बिथाङा जोंखौसो दम होदों नोंसोर सोरलै होननानै। जों जुदि गरम मोनब्ला गेब्लेयामोन बे UPPL एबा एबसुनि बे दादागिरि गुन्दागिरिया गेब्लेयामोन। जों अननानैसो बे गथ'खौ हगारबोदों। माने बेफोरबायदिया जायो जों रायजाबाय दे माने रायजाथोंसै गावनि बुहुलाव जों रायजाबावबाय नङा होमब्ला। दा बेफोरबायदि ओरैबायदि माने मेलेम गेसाव थायो बे UPPL आरो बै मोनसे दोलोआव आरो दा दादागिरिजों बिथांमोना सलिनो नाजादों सरखारखौबो बिथांमोना दादागिरि सलायनो नाजादोंमोन दिनै मा जाखोलै। दा बेफोरबायदिनो मोनफा जेंनानि थाखाय UPPL एबसुआ दिनै लांदां जाबोदों रायजो राजा नोंथांमोन। दा बे अबस्था दा जोङो बे कारिगावनि अबस्थाखौनो जों सिन्था खालामनो गोनां। जों थांनांगौ लामायावनो बिथांमोनहा गारिखौ लाखिनानै जों माबा मोनसे मोजां बाथ्रा बुंबा जोंखौ दम होनो हालायनाय बेनो जाहैबाय बिराद मोजां मेलेमजिबि एबसुनि गथ' UPPLनि गथ'फ्रा। दा बेफोरबायदि आरो रायजो राजा नोंथांमोन जों जुदि गरमब्ला बे गथ'आ दाखालि गेब्लेबाय आरो बे भिडिअखौ नुयोबा बिथाङा साबधान जानाया मोजां नेक्स्टआव गेब्लेखागोन आरो खोथा गैया। थेंक इउ।